हाय गाइस आंनि बे गोदान गामसा ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आं दायो दिनै न'आव थांनो ओंखारदों। सिएल सुटि केजुवेल लिभ होननानै बुङो बेखौ। बोसोराव 15 डेज केजुवेल लिभखौ मोनो सिएल। बेयाव RHGS खौ हमफानाय जाया। गासै पेरामिलिटारि फर्सआवनो दे बियो। अनलि CRPF नङा, माने गासै पेरामिलिटारि फर्सआवनो माने 15 डेज केजुवेल लिभ मोनो। बोसोराव माने 15 दिन 15 सान मोनो। बे 15 सानाव RHGS खौ हमफाया, सानडेखौबो हमफाया। 15 डेज ओमफ्राय RHGS थादेरबावब्ला नोंहा सुटिया बारायनाय जायो। 15 डेजआव जुदि नोङो RHGS खौ जुदि नोङो 5 डेज मोनदोंब्ला नोंहा 20 डेज जागोन। ओमफ्राय बेयाव नोङो सानडेखौ मोननै मोनदोंब्ला 22 डेज जागोन बिदि आरो। बेयाव माने सानडेखौ RHGS खौ लाफानाय जाया। दायो आं थांनो थाखाय रेडि जाबाय। मोजाङै जाबना दोननांगोन। मोजाङै जाबना दोनाबा एन्जरफ्रा उसियो। एन्जर थाबनो हाया बाक्सायाव। थुला जायो, एकदमबारे थुला हाबो बिरादनो। बाक्सा मोनो बेबायदिनो फर्सआव। मोनसे गासैनाबो इसु जायो बाक्साया। नों जेब्ला जइन जागोन अब्लानो बे बाक्साखौ होखानाय जायो। बेयाव माने अनेक बुस्थु नोङो दोननो हायो आरो मोजाङै थायो बाक्सा थायोबा। थुला उनज्रानिफ्रायबो एसे बासियो। जेब्लासिम सुटिनिफ्राय फैया अब्लासिम रावबो नाया बे बाक्साखौ। जेब्ला नोङो सुटिनिफ्राय देरनानै फैफिनगोन अब्लासो नायनाय जायो नालाय। ओंखायनो मोजाङै जाबनानै दोनलांखानांगौ जायो। बेगआ मोनसे मोननै बेखौ गालांसै, बेखौ लांसै। फैनानै क्वारेन्टाइन थाफैनांगोन नालाय 15 डेज। बेनि थाखाय गासै माने फैना थाफैनाय बुस्थुखौ लाखानांगौ जाना दङ। गोदोनि बायदि नङा दाना। लाखानांगौ जायो, फैना थाफैनांगोन नालाय। स' बेनि बेयाव थाफैफिननो मोना नालाय, एक्सट्रा क्वारेन्टाइन सेन्टार दं, बे क्वारेन्टाइन सेन्टाराव थाफैनांगोन नालाय। ओंखायनो कम्बल सम्बल माने अनेक माने नोङो 15 डेज थानो थाखाय बुस्थु लाखाबाय बेयाव।